हेलो फ्रेंड्स, नोंथांमोन बयखौबो आंनि बे फिसा गोरोन्थि अफिसियेल चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं फैयो जाहैबाय आइ नदियाव। बेनो आंनि फार्स्ट ब्लग। आसा खालामो नोंथांमोन बयबो बे भिडिअखौ अनसायगोन होननानै। दिनै फार्स्ट ब्लग ना, बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों मा बुंगोन बेखौथ' आं मिथिया। आं दा दंफैयो जाहैबाय आइ नदियाव, नायनो हागोन। दा बेनो आरोना लोगोफोर, भिडिअखौ फार्स्ट ब्लगखाय आं दिनै बांद्राय गोलाव बानायला भिडिअखौ। उनावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ अनसायोब्ला माने आं नेक्स्ट भिडिअखौ लाबोनो थाखाय थाबैनो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, आरो बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो अननानै। दा आं जा हायो बिनि बेकग्राउन्डखौ आं नोंथांमोननो देखायखाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय। हेलो एवरीवन, वेलकाम टू माय फार्स्ट ब्लग। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नाय।